जोङो दिनै हस्पिटालाव एडमिट जागोन नोंथांमोना नायनो गोसो दंब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो लोगोसे बे गासैबो नोंथांमोननि अननायाव खुलुमबाय बेंलाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनै नोंथांमोननो देखायलांगोन सहैजासिम जोङो गारिबो लिंहरनानै दोनखाबाय। अट' लिंहरनानै दोनबाय बेवहाय जों दा बे अट'जों थांसिगोन नोंथांमोननो सहैजासिम दिन्थिलांगोन हस्पिटालसिम। बेखौ सोहरदो बेगआव मेखा हाय नदि अट'आ खारबाय लोगोफोर आङो देखायलांबाय थागोन नोंथांमोननो हस्पिटाल सहैजासिम। बे गासैबो नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबावसो जासिगोन दायो। गोजोननाय मोनदों गोसोखौ बिरादनो आरो नोंथांमोना नुलांबाय थागोन हस्पिटालाव जोङो बबे हस्पिटालाव थांगोन नोंथांमोना नायजोबलां बे भिडिअखौ आरो हायोबा शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबसक्राइब। जोङो हस्पिटाल सफैबाय काजलगावनि काजलगाव हस्पिटाल। जोङो डाइरेक्ट सफैबाय। दायो सफैबाय जोङो ओंखारसिगोन। ओंखारदो फैसाया हरबाय मा रायज्लायग्रोनोसै जोङो सिङाव रायज्लायहैग्रोनो दालुक नालाय जोङो एसे रायज्लायग्रोनि र' जोङो सिङाव हाबनो नागिरदों। आंथ' फैफेरैखायनो मिथिया काजलगाव हस्पिटालनिखौहाय बबेयाव रायज्लायनांगौ बबेयाव मानांगौ। जोङो सिङाव हाबनानै दङ। सिङावसो ओरै बाहेराजोंना निजों लामायानो गैया ओरै थाङा ओरैसो होनदों दा। बेजों दा फैफिना नालाय आन्दायो गोदानाव दा बेयाव जमा दंलायो मानसिफोरनि जोंबो बेनि थाखायनो फैखादों। ओरैबायदि लाइन थालायनांगौनो आं आरो गसंनो बायो ओमफ्राय बिदि लाइन थाला जेन्ट्सनि ओरै लेडिसनि ओरै। नोंथांमोना काजलगाव हस्पिटालखौ बेबायदि नुनो मोनगोन मडेलिं बायदिनो। बेनो जाबाय काजलगाव हस्पिटाल। ओरै बाहेरायावहाय एसे डिजाइननि बानायदों मोजां मोनदों आंबो बेखौ नायनानै बिराद साइडआव एसे मोजाङानो आरो जायगाया एसे मोजाङानो बानायदों मडेलिंखौहाय। ओरैबो नोंथांमोना बेबायदिनो नुनो मोनगोन। आङो सिङाव हाबफिननोसै दसे डक्टरनाव फैफेरनि मानसि दा हस्पिटालाव हाबफैनि आन्दायजोबखायो। ओरैबा मा बुस्थु दंबावो मिथिला माने अपारेसननि डक्टर होनोला नैबेयाव थायो जाहैदों 10 नाम्बारावहाय फैथ'वाखै दाबो 10 नाम्बार 11 नाम्बार ओमफ्राय 12 नाम्बार 14 नाम्बार बेयावनो लोगो मोनगोन जाहैदों अपारेसननि नों नायजायोब्ला दा खिन्थादों। आंथ' आन्दायजोबखाबायसो मालाबाबो हाबफेरनि डक्टर गिदिरनाव
हस्पिटालनि नामानो जादों GSP सिभिल हस्पिटाल काजलगाव। सोरबाफोर नायजानो फैयोब्ला नोंथांमोना फैनो हागोन। सिङाव बिराद गिदिर आन्दायजोबखायो। आंथ' हाबफेराखै मालाबाबो, दिनैसो फार्स्ट टाइम। आदै बिराद मानसि दङलै। रुम नाम्बारा बेनो, बेयाव लोगो मोनगोन होननानै बुंदों। अपारेशननि डक्टराबो लोगो मोनगोन होनदों दा आदै, बेयावनो लोगो मोनगोन होनदों दा, बेयावबो 9 नाम्बार। लोगोफोर, आङो बिदिनो नोंथांमोननो आपडेट होबाय थागोन। आङो दा समावहाय दोनथ'नोसै, आङो एसे ओरै थांलाय बिजि जाबाय। नोंथांमोना ओरैनो 2 मिनिट 3 मिनिटब्लाबो आपडेट मोनबाय थागोन। दानि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथाङा भिडिअ'खौ मोजां मोनबायब्ला लाइक होनो दाबाव, आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। जै बर' हारिनि ब्लगसो इयो साबि होदों। सन'ग्राफि खालामफिनबावनो थिनदोंमोन, ओमफ्राय दाने बेमारियानो ओंखाम जानानै थांबाय। बे सन'ग्राफि खालामनायनि उनावसो जागौमोन आरो अपारेसन खालामनांगौ ना खालामनाङा, बिनि उनावसो डिटेल्स होगौमोन। ओमफ्राय होमब्लाबो डक्टरा आरो मास मोनसे नायबावनो थिनबाय। दा बेखायनो नायबावनायसै नामा सानबाय। आरो बुंबावदों माबा अपारेसन खालामा, अन्थाइखौसो होननानै बुंबावदों। दा मा डिसिसन जायो, नोंथांमोनाबो बै रेकर्डखौ खोनासंदो, डक्टरा मा बुंदों, गाहाय डक्टरा। आरो डक्टर गेदेरखौथ' लोगोआनो मोनाखिसै, माने जोंहा खामानिया जाफुंबासो लोगो हमनाय जागौमोन। ओमफ्राय जोङो बेखौनो नायग्रोनोसै, दा फैफिननांबाय उल्था। ओमफ्राय गाबोन थांफिननांगौ आरो बे अन्थाइखौहाय नायफिननो थाखाय गाबोन थांफिननांगोन आरो। थांफिननोसै, माथो खालामबावनो। बा बेमारियानो ओंखाम जानानै थांग्रोबाय फुङाव, ओमफ्राय ओंखाम जाबा नुवानो अन्थाइखौ। अन्थाइया 11 mm नि होनदों, मोनसेल'। ओमफ्राय बबे जायगायाव जादों बेखौबो आरो सोंनो बावबावलायबाय आङो नै। ओरैबायदि बावदिया खाथियाव थांबायथाय। दा बेनोसै लोगोफोर, दायो न'आव सफैफिनबाय। आं भिडिअ'खौ बेयावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक होदो, चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बाय बाय। जै बर' हारिनि